जानोसै दा थेंक इउ दाउदै सायानिखौ थेंक इउ हेलो एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनबाथाय नायलांबाय था लोगोफोर दे लिरनानै लाखांबाय आंनि मानसिफोराबो जालेथ्रायनो आङो मोजाङै जाबनो रोङाखै आरोना मादि मा खालामबा स्र' जागोन बिदिनो जानला मानला जालाबायना दोनदो आरोना ओमफ्राय आं दा बाथि सावनो नागिरदों बिसिनायाबो नियालाय सिलावाय बेफोरखौबो बोरै दोननो बोरै मानो बिदिनो दोनलाबायबायना आरोना आङो दुगैखांबाय दुगैखांनानै दा आङो देलायनानै लाग्रोन ओमफ्राय जि साफा साफा दं बाथि सावनानै लाखांबाय नै फटाफोराबो ओंखाम दाङाबो खारनो नागिरबाय ओमफ्राय जोङो दिनै मन्दिराव थांनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोरजों ओमफ्राय थांनाय जायासै बेनिखायनो आङो रुमावनो बाथि सावबाय आरोना ओमफ्राय मा होनो दाखालिनो रायज्लायबाय थाखादोंमोन आरोना मन्दिराव थांनो होननानै ओमफ्राय अकस्मात दिनै दा थाङा जाबाय नालाय दा दिनै थाङासै मानो होनबा गोबावनि रायज्लायना दोननायाथ' जाखायाना अकस्मात थांनायासो जायो नालाय औ र' लोगोआ साहा लोंनो हरनांगौ ओमफ्राय जोङो नै दख'नाफोरबो नागिरखानानै दोनबायमोन आरोना दख'नाफोरबो बुथुमखानानै हरावनो लोगो सासे दांदो दख'ना उनाव बुथुमखालामनो आरो गाबोन मन्दिराव थांगोन माखौ गाननो दख'नाथ' जोंना गोदान गैया ओरै जालायदों आरोना जों माने दख'नायाबोथ' गोदान बायनाय गैखाया जोङो माने पुरानाफोरखौनो गानगोन होनना सानदोंमोन आरोना ओमफ्राय मैया हराव बुथुमखानानै दोनबाय ओमफ्राय मर्निंआव दिनै ओंखायनो जों एसे दुखु मोनबाय आरोना थेवबाबो जों गोदान गोदानथ' बिदि बायबाय थानो हायाना ओंखायनो पुरानाखौनो गाननांगोन जों आंनि भिडिअबो नुखाबाय जानांगौ बे ब्लाउसखौबो आं गानखाबाय थायो बे मा होनो फालिखौबो आं लाखाबायानो थायो ओमफ्राय बेखौबो आं गानो बेखौ लोगो सासे गाननो नागिरदोंमोन बेखौ आं गाननो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय थांनायानो जाला ओमफ्राय थांला आरोना दिनै मालाबा थांसिगोन सम मोनोबाथाय साहा लोंसै जोङो दा र' मा जागोन ओमफ्राय ini हामा जाबाय नामा थायो जालायगोन हामा जादों ना हामा जादोंलै जाबाय माने सिंनिया जादोंथ' माने नारेंखल होनाय ओंखायनो गरम दै नारेंखला माबायदि जानानै हामा जादों होननानै माबा जादों हामा जादों लोगोफोर नुवाखै Say last दिन यो यामनो भिडिअ इनो थाबाय थाया ना सोरबा सोरबा मानो मोजां मोनो यो माने खुला खुलि ओमफ्राय आं खुला खुलि इदि रायलायनो रोङा आरोना लोगोफोर माने आङो इदि आं स्रि स्रि थायोबा रायलायनो ओमफ्राय यो बिराद रायलायनो गारना जेनेबा माबोरै रायलायनांगौ भिडिअ इदि रायलायनो ओमफ्राय आङो भिडिअ इदि रायलायनो रोङा माने इउटुब खुलिगोन आरोना उनाव लासै ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर दानो खुलिथ'वाखै खुलिगोन आरोना माने इयो सानै हरैसो खुलिगोन दानो खुलिथ'वाखै सोरबा सोरबिना बिदिनो कमेन्ट हरो आरोना गाव गावनि चेनेलखौ सापर्ट खालाम आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम बिदि होननानै ओमफ्राय जायफ्रा आंनो कमेन्ट हरो आङो माबा खालामफिनो आरोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयो आरोना थांनानै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो आंखौ खालामना होबानो मा मिथियानि नै रायलायनांगौ बेहाय हाबना होलाय थाबैनो आंनिखौ 1K खालामना होदो दे लोगोफोर आंनिया 1K जाथारसिगोन थाबैनो सोरबा सोरबि खालामाखैबा थाबैनो खालामना होदो आरोना सापर्ट खालामना होदो आरो जेबो गैया दे जोंनिया ओरैनो थाइबा दामनि 10 थाखा दामनि बिस्कुट जायो स' लोगोफोर जोङो दा साहा लोंखांबाय सानैबो ओमफ्राय आंखौ नाहरगासिनो सासेया ओमफ्राय सासे लोगोआ आंनो थाइजौ होफैनो नागिरदों आरोना दायो ओमफ्राय दा खैथासोआव लाबोगोन 11टासोआव फैगोन खोना सारिखा दावदैया थाइजौ होफैनो आरोना मैयानिसो सौदों आं नोंनो गाबोन थाइजौ लांगासिनो बिदि होनना ओमफ्राय उनाव लाबो आं जानो लुगैखासोदो बिदि होननानै ओमफ्राय उनाव जोंनियावबो रुमाव गैला नालाय थाइजौआ ओमफ्राय उनाव गाबोन दिनै लाबोनोयो ओमफ्राय दा आं लायसिगोन आबौआ ओंखाम जादोंमोन नै जाखांबाय
थांदो बोरै माबोरै नै जादों नोंखौ नायनो इलाय माथो नोंलाय फट' थिखांना लानांगो लामाखौ थांनाय आं थाइजौ लाबोनो होननाया थाइजौआ लाबोनो दे थांदो मोजां लिर दे नै आं दानि लोगोआ थाइजौ लाबोगोन होनना बुंदोंमोन ना ओमफ्राय लानानै फैबाय आं नै दा थांनोसै रुमसिम जोंना दिनै एग्जाम दं आरोना बेनिखायनो लोगोआ एग्जामाव थांबाय ओमफ्राय जोंनि एग्जाम जाथ'वाखै जासिगोन जोंनाबो ओमफ्राय आं थाइजौ माने मैया बे लाबोनो होन्दोंमोन नालाय आं जानोसै दा थेंक इउ दाउदै सायानिखौ थेंक इउ बिलाहि आलु दसे उन्दुनानै थाइजौ जानोसै